खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 12 सेप्तेम्बर बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि, सांग्रां जाना थानाया मोजां, दिनै नोंथाङा खैफोदाव गोग्लैनो हागौ। बृष राशि, नखराव रांखावरिया जोबस्रांनो हागौ, गोबां दुखु जारला सहायनांगोन। मिथुन राशि, गोरोन्थि बुजिलायनायावनो गावनि आंगोजों गोजान जागोन, गोसोआ गोजोन गैयै जागोन। कर्क राशि, माबा मोनसे खामानि लानानै गोजान लामा हान्थिनांगोन, देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। सिंह राशि, फिसानि दायावनो नखराव असान्थि जागोन, उन दाहाजोंनो साना बारलांगोन। कन्या राशि, लामा हान्थिनायाव सांग्रां जानाया मोजां, जिउनि थांखि लानायाव बोरैबा गोग्लैबायनो हागौ। तुला राशि, थांखि लानानै हाबा मावनायाव गोहो बोलोनि गोनांथि जानो हागौ, गोसोखौ गोरा लाखिनांगोन। वृश्चिक राशि, सोरजोंबा गाज्रि रावजों सोंखारि जानो हागौ, दुखु दाहा सैनांगोन। धनु राशि, गुन गोनां हाबा मावना बयजोंबो मान होजागोन, गुबुनखौ गियान होनो हागोन। मकर राशि, थांनो लुबैनाय जायगायाव दावबायहैनो खाबु मोनगोन, गोसोआ रंजाखांगोन। कुम्भ राशि, हास्थायना थानायखौ मोनफुंनो हागौ, रंजा बाजायैनो साना बारलांगोन। मीन राशि, नंखाय बाथ्रानि थाखायनो गाज्रि मुं गोसारनो हागौ, गुबुननि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय, नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।